Gaja Gwmja Bwrai Burwi Sengra Sikla Bwisagu Bidai Horbai. Cái đây khăn nó giàu vậy, mười nẻo, chung phí bao nhiêu này, năm giờ đều. Bwisagu Bidai Horbai. Moजां एवनाय गोखाम मोनजागोन नङाबा एवनाय थिग जाया सारायनाय होखायसै बैयाव सारायसै दं बानलुआ ओमफ्राय आलु खावजोबलायखागोन बोसोरफ्रानो एसे खम जाजोबदों नै ओरैनो दुफायगोनलाय गथाफोर एराबा फांसनाबो रेडि जाहांबाय स्टेज बानायगासिनो Ibu Gaja Bidai dokter enak weh Haklah hua apa bermun belah? Sakli. Noi parlemen dah. Parla seria. Bwisagu Bidai Horbai Gaja Gwmja Bwrai Burwi Mohila. Lagai nista orang saja. Konten गायद्राय जादोंलै अरा बनबो बुरजा सोजाला सानैजों खनसे ज्राव हट लागाय ओरै सासे हमनानै ए अरजा आसिलखौलै सावलेबाबो गैया इयो जेबो नङा मा जालु इमु खुगा थाइगिर दोनदो रायजोनि अननायाव खांदो मोनबाय बांद्रायबा थावा मोनब्रैबा माखासे प्रग्राम लानाय बे बैसागु बिदायजों लोगोसे जोङो जानाय प्रग्राम लानाय आरो बे समावनो जे दान्दिसे राव सावरायनो लानाय बे सावरायमेलखौ दैदेननाय मानिजाथाव आफादगिरि बेजों लोगोसे बे गोदान बोसोरनि बेलासे समाव बावनायजों लोगोसे जाबोबाय लोंबोबाय जों आसा खालामदों बिथांमोनाबो बे गोजोननि गेजेरजों सुखुनि गेजेरजों खैदां खैफोद गैयाजासे एना एनि गैयाजासे हाबनानै ब्रैयाव सफैबाय सेदिननिफ्राय जोबै जे जोङो बैसागोनि नेम बायदियै न'खर माखासे डनेसन खालामबोबाय आरो बै डनेसनफोरनि जोबथि बेलायाव जोङो दिनैहाय
बैसागुखौ गोजोननि गेजेरजों रंजाथाइनि गेजेरजों बयखौबो आखाइ खबनानै खावलायनो थाखाय आखाइ खबना होनो थाखाय खावलायनाय थाबाय साफ्रोमबो रायजोनिफ्राय आरो बेजों लोगोसेनो जोंहा दिनैखौ मोजाङै मोजां बे बाहागोआव लानायनि थाखाय सफैनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साफ्रोमबो फैनायफोरावनो दाउखौ जादो अननानै अमा जाखायोबा अमाखौनो जादो जों बुरजा बायनो हायाखै दाउआ सेरनैल' मोन्दों बेनि थाखायनो सोरबाफोर अमा जाखायोबा अमाखौनो जायोबा मोजां जागोन होननानै आरो सोरबाफोर नैबे फंनैसो बिबुंथि होनो गोसो दङबा जोङो बैसागुनि बेलायाव फंनैसो बुंनो थाखाय बुलेनखौ जाय सिगां खालामबाय बैसागु फोरबोआ जाहैबाय बर' हारिनि गोदान बोसोर बियो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बैसागु बोसोर गोदानखौ बिदाय हरबाय गाजा गोमजा जायै लोङै बर'आ बोराय बेन्थ' बुहुमाव जोनोम जाजेननायनिफ्राय रायजो जाजेननायनिफ्राय फैनानै दिनैसिम मिथिंगाजों सोमोन्दो गोनां बेनिखायनो नैबे समाव जोङो गोदान बोसोर हमनानै लायो बियो जाहैबाय मानि थाखाय गोदान बोसोर बुंनाय जायो बिफां लाइफां गासैबो बिलाइफोरा गोजामा सिरिनानै गोदाना खिलिनानै गांसो गांला गासिबो ओरैबायदि माने लोब लोब सोमखोर महर लायो बिनिखायनो बेयाव मोनसे सोलायनाय सम बे सोलायनाय समखौनो जोङो गोदान बोसोर होननानै बुंनाय जायो आरो बेवहाय गोदान बोसोरखौ जोङो मा लानानै माबोरै जोङो रंजायो बेयाव जाहैबाय जोङो बर' हारि हिसाबै जोंहा दामग्रा दामजु आगजु दङ गारि गाखोलांनायफ्राव जायगा थोयैनि नारा नाथा फंसे फंनै खेबे खावखा बुंफ्रांलायनाय मालाबा समाव जोङो बोरमा गलांनानै सोरनिबा बारियाव थांनायाव रागा जोंफ्रांलायनाय मालाबा समाव जोङो बिदिनो गावनि गामिनि मानसिखौ बबेबा मोनसे समाव लेंनायाव मोनस्लाबलायियाव गोसोजों दुखु मोनफ्रांनाय नै बेफोरबायदि गासैखौबो लानानै जोंनि बोसोरसेनि गेजेराव दिनै बेखौ मोनबोजोब्बाय नालाय दा बेखौ दिनै बेयो बोसोरा जोबफैनाय हिसाबै जोङो गोदान बोसोराव गोदान गोसोजों गोदान थांखिजों जोङो गोथार गोसो लानानै दावगालांनो आगान सुरदिनि नैबे मोनसे आरो दा बेनिखायनो जोङो बेखौ गोदान बोसोर होननानै फालिनाय जायो आरो बर'आ जाहैबाय जोङो माब्लानिफ्राय रायजो जाजेननाय होनोब्ला बेखौ जारिमिनाव मोनो 2000 सिगांनि बोसोर 2000 बोसोरनि सिगां गाजा गोमजा बैसागो बिदाय हरबाय लोगोफोर गावनि खामानिखौ सोलोंफानानै मोसालायो आं बेखौ खावलायनाय जाबाय गोजोनथों
Bidai